बरायबाय लोगोफोर सानजौफु मुगानि दायो लोगोफोर बर' माहारिनि गेजेरावहाय ओरैबायदि दुखु खस्थ' सैनांबाय सार रन्जन दैमारि सारा दिनैहाय जोबथेसालियावहाय माने बिटिआर एकर्ड जाब्लाबो बिथाङा दिनै जेलावहायनो थाबाय थानो गोनां जाबाय। आसा खालामदोंमोन पाब्लिकफ्रा एक्स एनडिएफबि फंबाय बिदाफ्रा दिनैहाय माने रन्जन सारखौहाय माने बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय गगनखौहाय आसा खालामदोंमोन लामा नायदोंमोन नाथाय दिनै बख'वाखसै बिटिआरनि गेदेर गोलाव मानसिफ्रा दिनै माने रन्जन साराखौ इन्टारिम बेलनि गेजेरजोंहाय बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो दिनैहाय रन्जन सारखौहाय सहिल' होनानैहाय दिनैहाय माने फिन आरोबाव जोबथेसालियावहायनो दोनफिनबावबाय। मानो सहि होनो लिंहरनामोन रन्जन सारखौहाय बे बिटिआर एकर्डनि थाखायहाय बिटिआर एकर्डना बे रन्जन सार नङाब्ला जायामोन। बियो सहि होनायखायसो दिनैहाय रन्जन सारा सहि होनायखायसो दिनैहाय बिटिआर एकर्डना जादों। दिनै बिटिआर एकर्ड जागनानैहाय दिनैहाय माने रन्जन सारखौहाय जेलावहाय दोनफिननाया बियो मोनसे दुखुनांथाव आरो बेबायदिनो लाजिथावथाव बाथ्रासो जाबाय बर' माहारिनि गेजेरावहाय। रन्जन साराबो सासे नांबोग्रा सासे एक्स एनडिएफबिनि सासे मुरब्बी नेता मानसिमोन, सिनियर मानसिमोन। दिनै माने एक्स एनडिएफबिनि मानसिफोरखौहाय मान सन्मान होनांगौमोन, जेरै मान सन्मान होनांगौमोन बेबायदि दिनै बिटिआर एकर्ड खालामग्राफ्रा सन्मान होनो रोङाखसै, माने साख्रि बाख्रि होनो हायाखसै, बेबायदि जोथोन लानो हायाखसै। बुंनो थाङोब्ला माने एक्स एनडिएफबिफोरनिसो जानांगौमोन बिटिआर एकर्डना। बेजों लोगोसे गासैबो पाब्लिकफ्रा बेबायदि माने दैदेनजानाय जानांगौमोन। दिनै दुखु खस्थ' लानांबाय रन्जन सार बिथांजों लोगोसे थाफानाय लोगोफोर। दायो माखासे बिबुंथि होनाय रन्जन सारनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। हामबायसै, थेंक इउ, बाय बाय। जांख्रिथायारिफोरनि खाफाला बेबायदिनोसै। गोजोन्थों। লাগিলে চিরজীবন কারাবন্দী করে রাখা, লাগিলে ফাঁসি দিয়া, লাগিলে গুলিয়াই হত্যা করা, লাগিলে গুপ্তঘাতকৰ জৰিয়তে হত্যা কৰা, কিন্তু থলুৱা মানুহক ভূমিৰ অধিকাৰটো তুমি দিয়া। মাটি মাফিয়াই আমাৰ অসমৰ থলুৱা মানুহৰ, ট্ৰাইবেল মানুহৰ, জনজাতি মানুহৰ, মুছলমান মানুহৰ মাটি কাঢ়ি ল'লে। সেই মাটি উদ্ধাৰ কৰিবৰ কাৰণে গুৱাহাটী চিটিৰ ভিতৰতো এই অভিযান আৰম্ভ কৰা হ'ব। आंखौ दायो बे एकर्डआव हेफाजाब मदद होनो थाखाय दान मोनसेनि थाखाय इन्टारिम बेल होदों। बिनि उनाव सरकारा मा खालामो जों बुंस'नो हाया। स' नांग्राफोरनि जांख्रिथायारिफोरनि खाफाला बेबायदिनोसै। गोजोन्थों। শ্বহীদ প্ৰণৱ বড়োৰ ৰাজহুৱা আদ্যশ্ৰাদ্ধ পালন কৰিম। অসমৰ আটাইতকৈ বীৰ পুৰুষ প্ৰণৱ বড়ো, অসমৰ আটাইতকৈ বীৰ পুৰুষজনৰ শ্ৰাদ্ধস্থলীত মিলিত হৈ আমি আকৌ শপত ল'ম যে থলুৱা মানুহৰ ভূমিৰ অধিকাৰৰ প্ৰশ্নটোক ডাইভাৰ্ট কৰিবৰ কাৰণে কোনো কাম নকৰিবা, আৰু যদি কৰা তো जि गोरोबथा जाबाय, बे गोरोबथाया जोंनि गेजेराव गोदान मोनसे मुगा लाबोगोन, गोदान मोनसे सानखांथि लाबोगोन आरो गोजोननाय, खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै जों आसा खालामदों। जुदि सरकारा आखरे गासैबो बे एग्रिमेन्टनि बा गोरोबथानि क्ल'जफोरखौ मावफुङो, जाफुंहोयो। जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों सानलायनोसै माबायदि जों दावगालांनो हायो। जोंनि गेजेराव आं सानो जे खौसे जानायानो सेथि। जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन। जोंहा पार्टि दं, नोंथांमोनबो दं, गासै बर' रायजो राजाबो दं। बेनि गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर होनानै लानानै जों दावगालांगोन। কোনো নাটক কৰিব নালাগে তদন্তৰ নামত। যদি তোমালোকে কাৰোবাক জেল দিবলৈ মনত আছে, মই এই অফিচত বহি আছোঁ আৰু নিজৰাপাৰৰ হাউচ নম্বৰ 40ত বহি আছোঁ। তাত বহি আছোঁ হাউচ নম্বৰ 40 আৰু
গান্ধী বস্তিৰ এই দক্ষ প্ৰসাদ ডেকা ভৱনত মই বহি আছোঁ তোমালোকে যেতিয়াই মন যায় তেতিয়াই মোক গ্ৰেপ্তাৰ কৰিব পাৰা কিন্তু কোনো পধ্যে প্ৰণৱ বড়ো সম্পৰ্কে এটাও মন্তব্য নকৰিবা তোমালোকৰ জেললৈ ভয় কৰি আমি কেতিয়াও থকা নাই আমি প্ৰফেশ্যনেল ৰিভলিউচনাৰী হয় জয়প্ৰকাশ নাৰায়ণে কোৱা প্ৰফেশ্যনেল ৰিভলিউচনাৰী হয় আমি বিতৰ্কটো হ'ব লাগিছিলে ফৰেষ্ট ৰাইটছ এক্ট বন অধিকাৰ আইন দ্য শিডিউল ট্ৰাইবছ এণ্ড আদাৰ ট্ৰেডিশ্যনেল ফৰেষ্ট ডুৱেলাৰ্ছ ৰিকগনিশ্যন অফ ফৰেষ্ট ৰাইটছ এক্ট 2006 এই আইনখনৰ অধীনত বন আইনখনৰ অধীনত 2005 চনৰ 13 ডিচেম্বৰৰ পৰ্যন্ত বসবাস কৰা জনজাতি প্ৰত্যেকটো পৰিয়ালে বনাঞ্চলত আনকি ডিম ফৰেষ্টত ভৱিষ্যতে হ'বলগীয়া বনাঞ্চলতো মাটিৰ অধিকাৰ পাব